Hello guys, लोगोफोर जाहा दिनै न'आव आबैनि saradu दङ आरोना लोगोफोर नोंथांमोननोबो आङो बेखौनो शेयार खालामनिसै थुदो बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे आबैनि जितु आबैनि हाबाखौ नोंथांमोनाबो नायलांदो चलो नै लोगोफोर बेनो आरोना जाहानि आबैया आंनि लोगोरिनि बिबै ओमफ्राय लोगोफोर नै ना सायदों आरोना गामिनि बिखुनजो जानाय बिबै जानाय बिसोरो ना सायदों आरोना ओमफ्राय लोगोफोर नै बिथिंजायबो मैगं हादों बिमा जानाय ओमफ्राय आरो बिबै जानाय बिसोरो मैगं हादों आरोना ओमफ्राय नै लोगोफोर बेखौ मा सेलायलायनाय नुदों बेहाय मा होनो दान सारनाय होनो जायखौ जोङो ना लोगोफोर बेहाय फैसा खनदो आरोना रायजोफोरा ओमफ्राय नै लोगोफोर बेखिनिया जानाय जाहैबाय आरोना जानाय रायजोफोरनि जानाय जाहैबाय बेखिनिया लोगोफोर नै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर बाय बाय